हेल' सोनाफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सोनाफोर एखिफोर दिनैनि जाय दिनावबो आंनि आसा खालामो चेनेलाव नोंसोरो गोदानै आंनि हाबो भिडिअखौ नायलांगोन बिसोरबो होननानै अननानै लाइक जायफोर खालामहर गोदानाव साबसक्राइब हाबो खालामहर चेनेलाव कमेन्ट बेखौबो खालामहर दे अननानै सोनाफोर एखिफोर कमेन्ट खालामहरदो लाइक खालामहरदो दे सोनाफोर नै दिनै जोंहा आबौ बोराइनि बसआ दिनैना नै थांगासिनो मादैया लामा थांसै मैगं हाग्राफ्रा फैदोंना फैयाखै नायनोसै सोनाफोर एखिफोर संग्रा खावग्राफ्रा राजु हुवा ओंखारनानै मावो जोंना रायजोआनो खौसे जानानै थाबायगासिनो दङ सोनाफोर हाबजेनबाय सोनाफोर नै एखिफोर दिनैनि भिडिअआ गोलावानो जासिगोन दे सोनाफोर मादैनि भिडिअखौ संग्राफ्रा नै जोबजासिमल' नायलांदो जागायहांबायानो अननानै जोंना रायजोफोर बेबायदि बावो जोंहा अदाबाव बयबोथ' बावखायोआनो जाहैबाय जोंनि गामियाल' नङा जागायहांबायानो मर्निं रायजोफोर नै जोंहा अमा गोदाबाय दाउ गोदाबाय सोनाफोर एखिफोर गोदोनि दिननि आबै आबौ आयंमोननि दिननिफ्रायनो बे बेदर होनाय नियमा दं नालाय मानसि थैबा जोंना सारादुआव दासिमबो जोंनि नियमा बिदिनो दङ बे नियमखौनो गाराखै ओंखायनो बेदर होनाय जायो बसनि समाव दासिमबो जोंना मिरामिसखौ बानाया जाय फाराफारि मावबाय नै सोरबाबा ना गोदाबाय सोरबाबा बेदर गोदाबाय बेबायदि जागासिनो दं दे रायजोफोर संग्रा खावग्राया नै बिथिंजाय रायजोफोर नै जोंना बाथाबारि महिला आइजोफ्रा मैगं हाबाय नै जोंहा मालायखौ लानांलाया भारा लानांलाया गामियानो जोंना खौसे जौसे जानानै हायो सनाफोर नायलांदो आलु हाबाय मामोनलाय स्कवास पटल लाब्रा हाबाय गेसावजोबना आलुआ ए नै मुदुफुला गेसावजोबनो आरो बर' होननानै दोनहोबावदों जोङो मोनायाव दाखालि सेवजानो गिनानै सोनाफोर नै जोंना बानलु देग्राया बेसेबांबा गोजौ ब्लां नायनो समायना मालाय बोलो नाङा कारेन्ट गैया रायजोफोर ओंखायनो नै उलारजोंसो देनांबाय उवालसो होना उलार होना उवालजों देनांबाय सामब्राम गुफुर नै हाइजें जमा दंजोबो उफाय गैला माथो खालामबावनो बेदर एवबाय नै जोंहा जागायबायनो संनाय खावनाया जोंना रायजोआनो संजोबो मालायखौ लालायलाया भारा लालायलायनाङा रायजोआनो ओंखारनानै मावजोबो एरखावना हो साजेन दालिया फुरा टेस्टि जा गोथाव संखायो जों लागोआ ओंखाम ना माने ओंखामखौ जोंहा बिदिसो खालामो मार गारोसो दोआव सङा नै ओरै लाब्राया संथ'वाखै सुगासिनो दं जागायजेनसै रायजोफोर नै आबौनि दान होनाया जागायजेननो नागिरबाय बहायहांबाय नैबे दान होदों दे न'खरनि बाय बाहागिनि बेखौ खिख्लिदो नै आबौनो लोंनो थाखाय साहा बिस्कुट होबाय गय जरा फाथै जरा होबाय बाथासा बिरि नै नियम दंनो गावस्रा नै दान होदों 400 बेसेबां जाखो आं बेखौ मोनथिला 500आनो ना आबौनि बावनाय नै सेन्देल फैथा साथा नै बिबार बिदोमाय आगरबाथि धुप धुना गासिबो जागायजेनबाय रायजोनि गाहाय गारजेना नै जमा जाबाय ओरै गासिबो जिरायजोब्बाय
एबार न'खरनिखौ लानानै रायफोरसिगोन नैबे जों लागोनि गावबुरा बेस्रा साख्रि मावोमोन रिटायार जाबाय PWD मोन नामा PWD आव नैबेहाबो कर्टआव मावोमोन रिटायार जाबाय नैबेहाबो बेंकआव मावोमोन रिटायार जाबाय नैबे आदायाबो मावोमोन रिटायार जाजोब्बाय गासिबो नै जोंनि बिहाव गासिबो रिटायार पारसन जाजोब्बाय नैबे आदैया कर्टआव मावो साख्रि आवलाजोबमोन रायजोफोरजों लागोआ नैबे आंनि बिहाव जायो बिहावनि बाहागि फंबाय नै मिराबती ब्रह्मआबो जोंनाव नै बाहागि जायो नालाय मालाय नै मावफैबाय बेदर एवफैबाय फुरा गोथाव जाथारसिगोन गावनि चेनेलनि बायदि गोथाव संथारसिगोन रायजोफोर दाउ एवबाय नै बरिया जाथारसिगोन रायजोफोर आं संदों नै जासुलि दा जि जाखावसिगोनलाय बियो बिराद गोथाव संगोन आङो जासुलिया जासुलिमोन नामा नोंना औहाय जि जाखासिगोन बियो नुवाखै मालाय रिफि रिफि गाननानै फैलायलायदों ओरै नै ह मादैया सामब्राम हागासिनो दं गामिनि गाहाय रायजोफ्रा रायफोरबाय नै फिसाला गेदेर न'खरनि फेमिलि ज' जाजोब्बाय नोंनि कर्मआ जे इसेबां बाख्नायजाथावमोन नाथाय मा खालामनो बोथोरा जेब्ला फैयो होमब्लानो मालाय इसोरफ्रा गावसोरनो लाङो बेखौ होननानै दिनै नोंनि दाखालि फैनानै थांनाय आसिन 12 थारिखआव रुंसारि जालांबाय नोङो बेनि उनाव नोंखौ नोंनि कलकाता थांनानै दिनै जोबथारनायाव हेल' रायजोफोर नै जोंनाव नैबे आबौ बोराइनि श्राद्धआव सासे इउटुबार फैदों नामदाजा जोंनि बर'निनो सासे नामदाजा इउटुबार फैदों सनाफोर बियो सोर आं नोंथांमोननो फोरमायनोसै दे रायजोफोर अननानै बयबो नायलांदोल' नै बेलाय ओखियासो नै हेल' आं मादैखौनो होननांसिगोन खुलुमबाय गिबियावनो मादैनि इउटुब चेनेलावहाय आङो जोंहा माने नोंसानि मा जायो बे आबौ जोंनि बिहावनि बिबथै औ बिसिनि बिहावनि बिबथै जायोनो बे मादैयाहाय बिबौ जायो ओमफ्राय जोंहा मेनलि जोंहाबो न'नि माने जोंनि बिमाय असे जायो आरो जोंनि बिमाय असे जायो खोनासंलांदो रायजोफोर मा होनो खुलुमबाय मादैनि चेनेलावहाय नोंनि चेनेला मामोनलाय सुमिला फेमिलि ब्लग 13 सुमिला फेमिलि ब्लग 13 आवहाय आङो गिबि खेब आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय थ' नोंथांमोनहा मादैनि सुमिला फेमिलि ब्लग 13 खौ नायगासिनो दं जानांगौ ओमफ्राय थ' बिथांनि चेनेलाव आं दिनै फार्स्ट टाइम माने जोंहा बिमायनि श्राद्ध दिनैहाय ओमफ्राय बे लेखायै आङो फैदों ओमफ्राय बेवहाय आङो नैबे मादैखौ लोगो मोनदों आरो बिथाङा दा माने बर्थमान माने चेनेल दङ बिथांना सुमिला मामोनलाय सुमिला फेमिलि ब्लग 13 नोंथांमोनहा बयबो मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे लाइक शेयार खालामदो मोजाङै आरो चेक आउट खालामनानै नायबानो जाबाय मोजाङै मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैनि चेनेलाथ' बिराद माने मोजां फेमिलिनि जानाय लोंनाय संनाय माखासे स्ट्रागल ट्राभेलिं ना न'खरनि मा जायो बेफोरखौ गासिबो फोरमायलांनाय आंना औ थ' मादैनि न'खराव मा प्रग्राम जादों बयबो नायबानो जाबाय ओरैनोथ' दाथ' मानसिफ्रा गोबां माने फेमिलि ब्लगखौ नायनो मोजां मोनखायो हिसाबै नोंथांमोनहाबो मादैनि ब्लगखौ नायलांबानो जाबाय आरो लोगोसे जेसेबां हायो एसेबां सापर्ट खालामदो थ' बेनो आरो ओमफ्राय आं बिराद मोजां मोनो ओरैनो मिराबथियाबो औ ओमफ्राय जा मोजां मोनबाय मादैनि चेनेलावहाय आं लोगो मोननानै आरोना ना नैबे आगै फंबाय बा जारौनि बुंनायखौ बयबो गनायलायनानै जाहाथे आंनि चेनेलखौबो रायजोफ्रा नायो आरो जौगाहोयो बिनि थाखाय रायजोफोरखौ खावलायहरनाय जाबाय नैबे आगैनिसिमबो हाजार साबायखर थानाय जाबाय आंनि चेनेलाव शेयार खालामफानायनि थेंक इउ स' माच मादै
बिराद माने गोजोननाय मोनबाय दिनै मादैखौ लोगो मोननानै ओमफ्राय नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां मादैनि चेनेलखौ सापर्ट खालाम जों बर'जों बर' अनसायबानो जाबाय फिसा फिसौ होननानै नोंथांमोनहा नायालासिनो थानो नाङा माने फिसानिफ्रायसो गिदिर जायो नालाय साफानिफ्रायसो साफा माने साबसक्राइबारा मोनसेनि उनावसो मोनसे बारायलांबाय थायो नालाय बेखायनो नोंथांमोनहा बयबो मादैनि चेनेलखौ ग्र' खालामना होबानो मा जाबाय होनदोंमोनलाय नोंना आंनिया गावदां दैमारि ब्लग गावदां दैमारि ब्लग ना नोंथांमोनहाबो जाय जाय मादैनि साबसक्राइबार आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा चेक खालामनानै नायहैनो हागोन आरो ना गोजोननाय थाबाय थेंक इउ आगै गावदांनि जागोन मामालाय फारसे औ गोदान ओंखाम जाबाय नै गामिनि मावग्रा दांग्रा बोराय गाहायफोर जाबाय बोरै नोंहालाय बेदर गोसोमालाय जाखांजोब्बाय गोथाव जादोंना आदा बरिया ना टेस्टि टेस्टि संनाया बरिया गामियानो सङो गामियानो मावो जोंना जाहा मेला जाजोब्बायना जाहा मेला जाहा मालाय जाजोब्बाय ना गावजों गाव ओरैनो हलाय रायजोफोर एसे नै रायजोफोर जोंना मिरा बथिया जाखांसैलाय बोरो बेदरालाय अमायालाय मादै ओंखाम जानोसै आलासिफ्राबो नै बथिक जाजोब्बाय बेहायबो बथिक जाजोब्बाय ओजोंबो नै आलासिफ्रा नानि सिखा जाथारबायना सिखा जाथारबाय नायदो नैबे आंनि आइमोन जायो बाबानि बिहावनि बिमानैनि फिसाजोफोर टेङापारानि टाउननि ज' बिनानाव साथाम नै ओरैबो दं आलासिफ्रा नै बिसोर टाउननि आइमोन बाबामोन बिमानैनि फिसालाफोर जोंनि मामालाय बाबानि बिहावनि आफानि बिमानैनि फिसाला बिहामजोफोर दे रायजोफोर नै बिसोरबो बाहागिफोर बोरमा लान्जाय हमलायग्राफोर जोंहा दिं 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 आदा बाजै बिहावनि बिब'नि फिसालाफोर रायजोफोर बिसोरो बिब'नि बिजामादै आदा बाजै जायो बाजैजों आदाजों फैबाय बिसोरबो नै आबौनि श्राद्धआव फैदो जिरायहैदो औ जिरायदो दे दान होनाया नै जोबनोसै रायजोफोरजोंना हिसाब खिथाब खालामबाय नै रायजोफ्रा बेसेबां जाखो नैबे गथाखौ रायजोआव दोनो ना गथाखौ नैबे गथाखौ रायजोआव दोनो बिलाइखौ ओमफ्राय नैबे खुस्राखौ कइन्सखौ
सारफ्रावो बेखौ रायजो राजाया जाय खननो गोसो बे खननो सनाफोर बेजों लोगोसे नै आंनि बियानैफोरबावसो ओंखाम जाबाय बेहाय दा बुसिनि बोगोन दे रायजोफोर जाखाजोब्बाय बयबो फैसा सारनो नागिरबाय रायजोफोर फैसा खनग्राफ्रा जमा जमि रेडि जाजोबथारबाय रेडि जाजोबथारबाय नै फैसा खनग्राफ्रा लागाव मावनो लागाव दलाथिखौ द'जि मोनबाय केहान बाबरे बाब दावदै खेला गेलेनोसै खय थाखा मोनदों 40 थाखा बा जोंना केहाना बांसिनथार दलाथिखौ द'जि जाबाय ओरै फैना सारखांनानै जायगा लेथ्रा जानायखौ जोंहा बिजावला दैनाया सिबबाय मा बेलाय खेबगासिनोथार दहायनिफ्रायनो बयखौबो रायजोफोर नै जाथि खुरमाफोर ओंखाम जाबाय नै सनाफोर सान्दा सारखांनानैबो नै बाय बाहागिया दासो टाइम मोननायखाय आलासिफ्रा जासावजोबदों दे गासिबो बाहागि खुरमा बेदरा मोजां हरदो दे हाराव रानदोंना रानदों सिट्टा देबिया खोन्थाबाय बर'फ्रा जादों लोंदों बेदरफ्रा मोजाङै हरदो दे रायजोफोर नासुखौ उखैथारदों ओं जोंना रायजोफोर बिबोनांफ्रा ओंखाम जाबाय दे
बोरो बन्दनाया जादो मानसिफ्रा खमायबायना जानाया दा दहायसो बिहिर जाहोदोंमोन नानि बोरो जोंनालाय बिबोनांसिथारानियालाय मानो लाजियाहाय आगै जोंना रायजो राजाया सान्दाखौ थाब सारो नालाय ओंखायनो सारनायनि सिगां जाहोगोरजोबनो हाया नालाय दा बाय बाहागिफ्रा उनाव जानोसै होननानै थादों सनाफोर दस्रा रायजो राजाखौ जाहोहरग्रोजोबहरनानै दैबो लोंगोन सनाफोर एखिफोर नै मादैमोनहा आब'मोनहा ओंखाम जानोसै जोंनो बयनिफ्रायबो लास्ट जाबाय गोदि गोला मावै दाङै बयबो मिरा बथिमोनहाबो गुदुं गुदुंथार ना मादै नै बयबो जमा जमि ओंखाम जानोसै रायजोफोर जादो दे जादो जानोसै जादो रायजोफोर नायलांदो नै जोंनि ओंखाम जानाय बयबो मावग्रा दांग्रानि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनाय जाबाय सनाफोर ओखिफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय सनाफोर